Arrest खाइनानुको detention camp खाइनानुको आबोनि बागिना detention camp नांगौ आबोनि बागिना नांगौ म जों एदिसि हापां जों खोलायनाय नरम नुगानो चिनि बुबागरा शुधु डायलग रिया बुबागरा सामुं तांगिसे फुनोगो जोंखि तिप्रा गेट तिपलेन मानि सिंना हाया तंगो आरे चिनि लैंड राइट्स 2022 अब ना के सीपीएम ने हमारा 2007 स्टेट गवर्नमेंट थानी रहो का एडीसी इलाका नि जो हा नि पावर चिन जाबो रेडी हने तिनी पर्यंत आबना तिनी 16-17 बছर थागैबो तिनी आबना कम तुरुति तंग जुदि तंग है काउन्सिल फिर राबो रहया गवर्नर ने थानी रहया जों आबनि बागै सुप्रीम कोर्ट थांका मैया 17 तारिख सुप्रीम कोर्ट आबनि केस फाइल हुंखा सुतरां ताखुरो बुखुरो जों तिप्रा मथा जों लराय यो मथा गैतंया चिनि चबा था गैतंया ताम हंजाका जों चबा जरन नासिगि माखाय वातै पामतियो मोतिके जों आसुनि बिथिं खायनिया माइ बरनानि तंगो हुगो थानानि नांगो आबनो जों नाहारि मा खालायो के आबनि बागिना ताखुरो बुखुरो फाइनल टेस्ट तारिखो चिनि सिभिल सोसाइटी बाय कैसे बन्दा कमजाका अ बनो जों पिकेटिं मा खालायनाय जाहाथे के शान्तिपूर्ण भाबे जों खालायनायनि बागै अर खायनाय गोबां मा जागावो आं आगरतलाव पिकेटिं गो तंनाय गोबां मा चिनि चाइर तंनाय यां चिनि अमर दिबाबु संरक चिनि जे नेत्री रक अर तंबायनाय जों मा खायनाय ताय फाइनल 7 तारिख आगरतलानि आस्ताबल मैदान गानावो आस्ताबल मैदान जों मालिया आरो तालसानि बागै बुकिं उनखा बिजनेस एक्सपोनि बागै बायरानि जत व्यवसायनि कैसे मेलांनाय आबनि बागै जों माले आइफोन आस्ताबल किनारे जों परमिशन माखा आरो फाइनाय साबो फाइनाय मणिपुरनि इतिमध्ये टिकेट टांका प्लेन टिकेट आरो फाइनाय नेतारो हांग्रामा फायाना अनत सांमाया मेघालयनि मुख्यमंत्री फाइना नागालैंडनि अजामारो फायाना उत्तर पूर्वांचली जत बरफ जत राजनैतिक दल नेतार ताबो तेरेक तेरेका त्रिपुरानि उंगै बरब कक सानानि सुरुंखा आबनि बागै ताकुरा बखर वानानि तेरै जों साइका बाबु बागरा बसाका आं किसा एडभान्स साजाके दं खगलाय थांवानिखाय आतकायसा अ सरकार बाय जों कागलायनानै ताय बिसि दिन करिखा 13 दिननि माइख्लारि मा नाहाय नायलिसिबाय दङ जे कोनो दिनो अकलकै आसुगै लाइसिरि रिवाना नों बा आं बिनि न कागलाय थादौ नै लाइसिरि रिवाना न नाय दङ जों जरासिम नासिबाय दङ जों न थकगै मांला पलिटिकल विक्टिम जोंनिया आसामो प्रमोद बरुनो promote boro UPPL 125 amendment bill pass खाये boro land to power ने कॉक सामानी खाई लिया सारा उत्तर पूर्वांचल खाई नहीं लिया आबोनी बागे boro land to UPPL क्षमता तंगपानो तैसा क्षमता फिरक मालिया किंतु जों प्रमोद बरुया महाराजा प्रदुत किशोर देव बर्मा से प्रमोद बरुया जों बचिनि राजनैतिक व्यक्ति मुंगानि नाया प्रमोद बरुवा हाय ठीक जरावनो चिनि सिद्धांत जों नाहारां नरम नुगै दंगान सुतरां ताबो गोबां मा नेतारो टेन्टायो बसक टेन्टा इमान नायगरान को मिया कैसे नुखा आराय फुट नेता खूब टेन्टाइसा आराय फुट नेता के तंदर साइमान ना एमपी उमानि आजिवो एमपी सुदर मालिया ओ आराय फुट नेता मिया राज परिवार न तयै अनेक बिनि गोबां मा सबियानि थानि दंगो समुद्र किनारो चेरो रखबै रखजा रखबां मा दंगो आबर जखन नखरानो नखरनि दंगा फेसबुक आं तिने नायसा नखर नाय बतामो खाइया साजाफोरनो दा तिप्रा सारंनि बागै संसद कक्षाका একটা কক্ষায় কোনো প্রমাণ করে কিন্তু কৃতি দেবী সিং
Bo BJP ni simbol mano bini bo chini ahaino question jama get a people ni question jama ri mani disela khalai jakati sai meya kendo tabu Northeast ni joto thancha khlaje sing parliament wo sing tisana ne bagi chai to boi tongo kai aboni bagi na takoro bokoro sal botali paja gebango borok tok roksam na tongo waga ta nan tongo kai angkai ko bisi log liya sini motam gaw sobatin kamu Dokhin Namchandra mo o Dokhin Namchandra ni chairman tongo sini sin chairman na botaklai bosro makai ni sinai boskema yoku thanga takal ke bonta yoku chubliya ahera kakai abo makai le nesen kakai abo chini madam songno daito na kai chawan tam